Hello आंनि YouTube फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकम बेक टु माय चेनेल जों गासिखौबो बरायहरबाय सानफ्रामबो सानो आङो फुंनिफ्राय शुट लागोन डेइलि व्लग लाबोगोन होननानै किन्तु जायामोन सेबो सानफ्रोमबो दा बेलासिलायबाय मानो सेन्देलखौ उल्था गानखो गाइखेर लायनो थांग्रोनोसै आङो बेलासिनिफ्रायसो शुट खालामबाय आं फालि लायाखै बा गाइखेर लायनो थांसै जोङो बिटुजों जों रानिया दिनै थाङा गेस्टिक जादोंनो बिना मैयायो बार्गार जासोनानै ओमफ्राय उनाव बिटुनि केकखौ सेख' सेख' जानानै बिनिया गेस्टिक जानानै सिं सागासिनो दंनो बिना खर' सायो सिं सायो गेस्टिक जाबा आंनाथ' गेस्टिक होननाय बुस्थुआनो गैफेरा दिनैसिमबो बुरैलांबाय ओमफ्राय नायलांना गुस्टि गावजोबनानै बर' प्लास लानानै होदों नै बोरै जादों आयु जि सादोंलै थांनोसै ओमफ्राय दिनै दैमाया बिराद गोगोम जाथारदों दिनै ओरैबायदि पिकनिक जाग्राफोरा बाप्रे थांग्रोनोसै दा ओमफ्राय दिनै आं खिचुरि बानायगोन नायनोसै रेसिपिखौ होनो हागोन ना हाया माने फंबायनि डिमान्ड गाबोनो फंबाया थांसिगोन नालाय गुवाहाटीयाव थ' खिचुरि बानायनो होदों बाबाखौ आङो लायनो हगारबाय माबा माबि बिदि ओमफ्राय दा गाइखेर लाना फैग्रोनोसै ओमफ्राय दैमानि भिउखौबो एसे देखायबोनोसै आं दिनैनि पिकनिक जानाय माने बरबरि बागानपारा ना मा बिदि नामाथाय सब बेटारि गारिनि माबाफोरा जाफैदो दिनै बेटारि गारि जाजोबनानै दङ बेहाय दहाय आङो जिसिम थांदोंमोन ना दैमायाव नायलाय बियो जि दैमायावथ' थाङा दखानावथ' ओरैजाय नुहुरगोन ना दैमाखौ खालि दखानावल' थांनो नागिरो मा माबायाव थाङा नोंबो दलङाव ओइ दलङाव थांगोनबालाय थु नङाखै मालाय बा सोरबा एखे थांबाय थाङा खैजोन ग्रुपमोन आदै दे बेसे बुरजा खामोनलै ना दंबावोसो मिथिला दे Holong kamu. Ada belum sudah selesai. Terus sampai istri stray party na. Daurau gaya party. Ini Jwng Gamini gथ'फ्रा एसे खेला गेलेफैग्रा जाबाय होमबा que तेरे बिना डरती मैं इसके तारे मैं तेरे बिना रिलिक्स वाला बायदि जायो नामा मैं तेरे बिना करती पिता गिलु मैं तेरे बिना करती रीता मैं तेरे बिना करती ang mayaw unduganda gulu ni khodai ni badai loga kombol bijau nanggo जोब्बाय बे दालि माइरं खिसारि जागोन नालाय बयलार बेदरसो जायोनो ओमफ्राय फुलकबि बिलाहि बान्दा कबि आलु मटर पियाज हानानै दोनबाय बेहाय सुखांबाथाय माबा मोनसे खामानि जोबनाय बायदि मोनखायो होनखादोंना आङो बे हमनानै दोनो आङो ओमफ्राय दा लोंग्रोनोसै साहा बेनि उनाव बेटुखौ एसे फोरोंगोन साहा लोंग्रोनोसै इभिनिंनि एसे लेटआनो जाबाय दिनै मैगं हानाय ओमफ्राय उनाव बिराद उख्रा जादों सानैसो मानो बिदि जादोंथाय गथ'आ जायखिजाया साहा लोंग्रोनानै दसे फोरोंनानै माबानोसै आङो संनोसै लोंबानो जाबाय आरो सोरथो लोंनाङा होनदों माबायदि स्पाइडारमेन जागोन नोंलाय Nah, ra, kungraya. Sa. Ang yabe kiso. Yang mau
Gede nona nua. Gede. Kau siapa mana? Mana kau? Itu lukai. Malu kai. Ini kalnya. Itu lukai. Mana tuh mabra lah ya? Salung lengkor biasa salengkor bapre. Abu sone ekdom nani kaza sebele krim funia. Mana krim funang gomin silabang. Angni mokhangni थाखाय बबे मोनसे क्रिमा बेस्ट जागोन आंनो खोन्थाहरलाय ओरैनोथ' बिटुनि हिमालया क्रिमखौसो लाबाय थायो आं बेबि क्रिमखौ ओमफ्राय बोरैबा फिसा फिसा गोसोम गोसोम मा होनो इखो नै नाय नैदि जाजोबदों आंनाव नैदि नैदि नाय नुदों ना इदि जाजोबदों आंना गोजानाव बारा सिनाय हाया खिन्थु खाथियावबा सिनाय हायो नै नुदों ना गोसोम गोसोम बिदि जाजोबदों खोन्थाहरलाय आंना माबे बेस्ट नै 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 इफोरो ओरैजाय ओरैजाय हे दसेनो लोंखांबाय ओमफ्राय आंनिखौ मोनलोङा नोङो फरायला गाबोन फरायगोन ना फराया गाबोन फरायगोन फरायमारगोनथ' प्रमिस प्रमिसन फरायमारगोन दिनै फरायलानो गाबोनसो फरायसिगोन गथ'फोरनि खोथाखौ मा होनो फरायलानो थांसै आङो माबानो खिचुरि संहैनोसै आङो बे हारसिं थाथों होमबा नों हारसिं थाथ'दो दे होमबा दे नों नायथ'बाय था आं खिसारि संहैनोसै नों जागोन ना खिसारि बिराद खिसारि जानो मोजां मोनो इयो खिसारिल' र' ओंखायनोथ' संहैनि आङो दे नों थाथ' दे अके खिसारि संहैग्रोनोसै आङो इउ थाथ'सै बे हारसिंनो बुरै देहाहाय साख्रु साख्रियानो जोबला नै बेहाय संगोन आङो दिनै खान्थायाव जाहानि ओमफ्राय नै बेखिनिया बे भेजिटेबोला ओमफ्राय बिथिंजाय चिकेन फवासे बिदिहाय रेसिपि शेयार खालामा आङो ओरैनो सिम्पोलसो संगोन नालाय रेसिपि शेयार खालामला आरो दिनै संनोसै बेदरजों फार्स्टआवनो थाव माबा जेनबाय थाव होबाय ओमफ्राय दा बेदरखौ एवनानै लाबोबाय आङो बेदरखौ माबानानै खांनानै दोनबाय आं दा जेबो होआखै संख्रिल' होनानै एवफ्रामग्रोदों संख्रिल' होदों आं बेहाय एसे मोजाङै एवनानैनो खांनानै दोनखाथारबाय आङो दै होनानै दायोहाय भेजिटेबोल एवनोसै मैगंखौ होना लाखाबाय एवफ्रामग्रोनोसै आं मोजाङै रेसिपि शेयार खालामगोन होनबा बिदिखौ माबाया आं मोजाङै बानायनो गोनांबा संनो गोनांबा एसे दस्रायै सङो आरो खिन्थु दा इयो सिम्पोल बिदिखौ बयबो रोंखायो दानि जुगाव बर' हिन्जावफोरा जेबो रोङि गैला सब रोंजोबगौ नङा होमबा बिराद एडभान्स जाबाय दानि जुगाव दानि जुगनि बर' हिन्जावफोरा संनाय खावनायावहाय बिखेखय जानायाव जेबो मस्ला होआमोन आङो खिन्थु बेदर दं नालाय सामब्राम गुफुर ओमफ्राय जिरा एसे होना होनोसै आरो मस्लाखौ होबाय आङो एसे एवनानै लानोसै जाबायानो बेनि उनावहाय माइरंखौ होनोसै आङो बेहाय दै होनाय जाबाय दै होनोसै आङो दै होखांबाय दा दै होनानै बेसे मोनबाय थाथारथोंसै एकदमबारे अरखौ दुम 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 सुनानै होबाय आङो ओमफ्राय जानो लुबैग्राया गावहा बहाबा मैसो बेदरसो पार्टि जाहैगासिनो जि स्टेटास होगासिनो बापरे ओमफ्राय उनाव फैनानै जानो हाफैगोन ना इयो साला जि लेथ्राखा
आंहाबो लुबैनानै दंखायोमोन ओमफ्राय उनाव गावहाबो बुंबाय केसारि जानो लुबैदोंलै होननानै ओमफ्राय आं संनाय केसारि बिराद गोथाव मोनहैयो फंबाय आरो आंना ओंखायनोथ' संबाय आंहाबो आंबो जानो लुबैखादों माने साननैसो उनाव आङो माबागोन नालाय डाइटिं खालामगोन नालाय ओंखायनोथ' दा एसे लुबैनायखौ जानोसै ओमफ्राय गेजेर ससेयाव लुबैनानै होयोबाथाय आंना जानायानो बिदिनो बांद्राय जालायलाङोना ओंखायनोथ' दा संखाबायमोन आरो आङो ओमफ्राय दा मानसिया गावहानो गाबोन थांगोन होनदो बहाबा फेलेले जाना साहैसिगोन खोमा आसोला दा संग्रोनोसै दायो दसे उनाव फन खालामनानै फैगोना फैयायो उन्दुवाखै दे उन्दुदोबा ओमफ्राय नायलाय माबा जानाया मा होनो मा जादोंमोन इयो माबा केक ना मा जादोंमोन खोमा दुखुलांनि बेटा नेट पेक सोनाय रानि आंनो अरनिफ्राय फैबायना गुसु जाबाय गन्थङा माबा जाहांबायानो मिरु मानो बिदि जायो आं माला फाहामना लानो हागोन बे मोनसे बेमारखौ बिराद खस्थ'थार मोनो आङो बिदि गोजां बोथोरबाथाय आयो एसेबो गुसु बुस्थुखौनो माबानो हाया बुस्थियाबो अबस्था गैला बेदरखौ होनोसै ना बामि मोनबोदों नै हराव होनानै लाना फैदों बिसोरो ना बामि मोनबोदों आं हले संला दे इखो थाराय गाज्रिफोरखौ गारला आरो इसोरो गाबोन ना थेगोन इसोरो नङा गाबोनथ' होगोन दा नोंसोरो गैला बेसेबा थाराय गाज्रि ओमफ्राय आयौ ओमफ्राय इयो दहायनि मोननाय दा इखौ होनानै लाना फैबाय गाबोन इसोर हमसिगोन आरो दा ओरैनो सिरिया आंना मोनबाय जोंहाना हले जाब्बा जुब्बासो दै बखि हरनाङा रायजोफोर जोंफोर गामियारि एकदमबारे गामि भितोरनि नालाय गामि भितोरनियानो जायो आंनि किचरिया जाथ'गोना जाथ'आ नोंसोरो मा एवग्रोदो जानोसै लाबाय आङो बेखिनिखौ ओमफ्राय नैबे पियास एसे लाबाय ओमफ्राय बानलु बिदि ओरैनो गोजा जानो हाया माबा मोनसे सालाद बा टमेट' टप ना मा होनो बेखौ बिदि थाथारनांगौ ओमफ्राय आचारबाबो जायो आरो होमबाना मोजांसिन मोनो दा जोंहाना बेखिनि गैया नालाय बेखिनिखौ लाबाय ओमफ्राय दा जानोसै आङो बिसोर जाखांजोब्बाय आंना मबाइला अफ जानानै होगारदों साला चार्ज गैयामोन ओमफ्राय लानो मोनासै आं ओमफ्राय इसोरथ' बहा नेबाय थानो आंनि भिडिअ लानायखौ जाग्रोबाय आरो ओमफ्राय दा आंहा जानोसै आं थादोंमोन आरो दसे आखाइजोंनो जानो मोजां मोनोलां सामुस आंना सामुसजों बानजाथारा आखाइजोंनो आंहा आखायानोसै दा जानोसै आइ बिमा लोक्षिनि नाम लानानै बयबो गोथाव मोनदोंनो दे हले गोथावानो जादों खिन्थु जोगोनार थाबा आं साबसिन मोनो जोगोनारजों ओमफ्राय रानिया जायासै जानो हाया नै माला गेस जानानै बोरैबा जानाया ओमफ्राय बे गेस होनायावनो आंहाबो बोरैबासो मोनलायलांबाय दे बिदि बुङोना बेमारजों थाबाबा बेमारि जाफायो होननानै बिदिसो जालांसिगोन खोमा दहाय एसे बोरैबा अगाले मोनहांदोंमोन आं दोनथ'नोसै दे बांद्राय जाबाय थानायनि भिडिअ लानो बासै आं माबा दे दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिम मोजाङै था गोजोन्थों ओमफ्राय जनालिखौ अनबाय थाबानो जाबाय लाभ इउ बाय बाय